Wow, guys, holy moly, oeraibaयदि समायना. Hello, hello. Hello guys. Hello. Guys, waka waka. Hello. Hi. Hello. Big fan. Hello. Nih, pose होदों. Foto खेबनोसै खादों नालाय. Pose udah kita kameramen gila. Wow, जायगायानो ओरैबायदि साफा नुदों माने मा होनबावगोन. Hitsra. Wow. Hey guys, welcome back. नोंथांमोनखौ चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय. ओमफ्राय नै दिनै माने भुलावनो बे जायगायाव सफैदों आरो ना. बे जायगाया जाबाय भुटिया सां ना मा होनो? मेपआव नायनासो नुदों आरो खिन्थु अरिजिनेलि मिथिया मा होनमारो. मेपआव नायनानै भुटिया सां नुदों आरो ना. दिनैसो नुफैदों माने बे जायगाखौ नुफेराखैमोन. लोगोफोर दङ ने. गाइस नुफेराखैमोन आरो ना बिदि जायगाखौ. नुबाय थायोमोन फट' लानाय मानसिफोरखौ खिन्थु बेयाव होननानै मिथियामोन आरो ना. ओमफ्राय बुस्थुखौ बोरैबा नुसनबाय आरो ना लामायाव फैनानै. ओमफ्राय जायगाया मोजां नालाय मानसिफोरा बेयावसो फट' लाबाय थायो होनना सानबाय आरो ना बिदिनो. जायगाखौ आङो अलराउन्ड खोन्थाना होनि माबायदि. गाइस नै जायगाया बेबायदि आङो खोन्थानोसै. नैथिं लामानि साइडआव नै साहा बागान दङ बिराद मोजां नै गोरलै गोरलै बिलाइ ओंखारबाय. ओमफ्रायथ' बे जायगाया नै हिटखा बे लामा जिं जिङाव मा दंफां होनो मिथिया बेखौ. खिजुर दंफां बायदि आरो खिन्थु खिजुरबो नङा मा दंफां होनो आं मिथिला. ओमफ्राय जायगाखौ बेलेखै नुखायो. ओमफ्राय नै साहा बागान दङ फारनैथिंबो इथिं न' दङ. ओइथिं ससे थांबा माने हस्पिटाल मोनो. बेबायदि आरो ना जायगाया बिराद मोजां. बेयाव फैनानै माने सान्ति नांदों आरो ना गोसोखौ. नै बेबायदि बिबारफ्रा नै बिराद गाजा गाजा बारदों माथो बिबारफ्रा. वाव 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 वाव. नैबे साहा बागान दङ खाथियावनो बिराद गिदिर साहा बागानाबो. नै न' हान्टिं ना होखादों बेयाव. हान्टिं खालामनो मोना आरो जेबो गावनो मोना. साहा बागानाबो बिराद गिदिरसो. वाव. ओमफ्राय नै खाथियाव नै बागान बिबार बिराद बोरिया गाजा नुदों. इथिंबो दङ नै साहा बागाना इथिंबो लामानि साइड मोननैथिंबो दङ बिराद बोरिया. ओमफ्राय मेनानो नै गाजा नुहोग्रायानो बेसोबा. नै स्टार्ट जाबाय नै फट' खेबनायानो स्टार्ट जाबाय नै भाइमोना खेबलागासिनो फट'. नै पस्ट होदों फट' खेबनोसै खादों नालाय. Pose udah kita kameramen gila. केमेरामेन गैया नै केमेरामेनानो आंसो खोथानोसै नै. फार्स्ट टाइम आरो ना बे भुटिया सां ना मा सां होनो नैबे हस्पिटाल खाथियावनो. हस्पिटालाबो इयावनोखा नै भुटिया सां होनो आरो. आंलाय मा जायगा सानबाय थायोमोन बे बुस्थुखौ बेयावसो आरो ने. जों आसका जानला मोनला बेरायनायावसो ग्रोब नुफैदों आरो बे बुस्थुखौ. मानसिफ्रा बेयावनो जे फट' लायो आरो ना नैबे बुस्थुआव. आंलाय मिथियानोमोन बे जायगाखौ मा होनो दिनैसो आरोना. लोगोफोर दंफैयो नै फट' लालायगासिनो. बिसोरबो दिनैसो फार्स्ट टाइम फट' लागासिनो नै. फार्स्ट टाइम बिसोरबो आसोलफोरा नै फट' लागासिनो. नुदों पस्टफ्रा सेलफि लालायगासिनो. दंफां होनथाय बेखौ सोरबा मिथिया बेखौ? खिजुर बिलाथि बेबायदि आरोना बे खिजुर बिलाथि जाहैदों बेयो. खिजुर बिलाथिनो नैबे जोंनि गारि आरोना. मिथियामोन मा जायगा मिथियामोन बाहा दं मिथियानोमोन. जोङो माने डिमाकुसियावसो थांनो होनना फैदोंमोन. ओमफ्राय दा बे जायगाखौ मिथियामोन आरो जों जानला मोनला मेप नायै बारस'बोनायाव बेखौ नुदों आरो ना. ओमफ्रायथ' जोङो गोसोखांबाय आरो ना मिथिबाय मानसिफ्रा बेयावसो फट' लाफैयो होननानै. जायगाया बिराद बोरियालै मोजां बिराद बोरियालै. फट' लागासिनो हनै पार्टनारफ्रा. थांनोनो बाबाय माथो गालांनो बाबाय भुटिया सां. एबार मोजां फैबावगोन मोजांलै जायगाया बिराद मोजां.
हस्पिटाल दङ इयावनो गुटियासांनि हस्पिटाल नामा फट' लालायगासिनो आसोलफ्रा हस्पिटालनि इथिं आरो ना हस्पिटाला बेरां बुस्थुआ गेटानो बन्दसो तालासो हस्पिटालाबा गोजामसो जाखो ना माखो टावार दङ नै खाथियावनो बिराद मोजांलै जायगाया बिराद बरिया स' गाइस बे जायगाखौ नुफैनानै बिराद गोजोनबाय आरो ना बिराद सान्ति मोनबाय थ' उनाव सम लानानै फैफिनगोन दिनै एसे टाइमा सर्ट जाबाय बेबायदि आरो ना जायगाया बिराद मोजां फट' लाबाय जोङो दसे गोबावनो ओमफ्राय साहा बागान दङ नै इयाव टिकेट लायदां बुस्थुआ आसोला नै थिं बिबार दङ बिराद मोजां हेलौ हेलौ Hello guys. Hello. guys, waka waka. हेलौ Hi. हेलौ Big fan. हेलौ हेलौ Hello. हेलौ वाव गुटियासां गाइस वाव सुनै फोनजोबनाय लारि लारि फार्स्ट टाइमलै दिनै वाव गाइस हलि मलि ओरैबायदि समायना बिराद गाजा नुदोंलै सयथिबो नै बेयाव आरोना लामानि मोननै साइडथिंबो साहा बागान दं आरोना बिराद मोजां नुखायो ग्रिननो गोथां गोथां वाव जायगायानो ओरैबायदि साफा नुदों माने मा होनबावगोन हिट्सरा वाव गाइस इन्ट्रेस्ट नाङोलै माथो जायगाखौ थांनोनो बाबाय साहा बागान लामाफोरखौ नायनो बा मासे साफा नुजोबखायो आरोना जायगाफोरखौ नायगोन नै साहा बागाना वाहा नायब्रा बाबुमोन दिमाकुसि जोङो दायो माबायाव थांसै सनाजुलिसिम ओंखारलांसै जोङो सनाजुलि ओंखारनानै दिमाकुसि ओंखारलांसै आरोना बिदि साहा बागाना आयै हाबाब बिराद गाजा दै खिन्थु साहा बागाना बिराद गुवार गुवारलै साहा बागाना नै बिथिंनिया कलम होना दोनदों नै माने बिराद मोजांखा आरोना बिराद मोजां नुयो नै नैबे जाबाय भुटियासां ब्रिज आरोना नै भुटियासां ब्रिज आरो बियो दैया नै मा दैथाय बियो बिराद मोजांलै जायगाया बिथिं थ' गाइस लोगोफोर उननि भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन थ' बाय बाय गाइस टाटा उनाव लोगो मोनसिगोन